गोजोन मोनाबिलिनि बर' निउज चेनेलनि गोदान खौराङाव बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायनानै होदो। दानिया फैदो दिनैनि गोदान खौराङाव। बिटिसिआवबो मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायखौ लानानै आसामनि केबिनेट मन्थ्रि उर्खाव गोरा ब्रह्मआ माखासे बिबुंथि होदों। मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायाव एनअसिखौ हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारा 2015 मायथाइयाव हरदोंमोन। 5 बोसोरनि प्रमद बर'नि सरकारनि समाव एनअसि हरनाय जायाखै होननानै बुंथियो उर्खाव गोरा ब्रह्म बिथाङा। लोगोसे बे एसटि होनायनि बेलायाव खाम्फा बरगयारी बिथांखौबो खुगा बेखेवनायखौ नुनो मोन्दों। आसाम सरकारा जेरैबायदि रिकमेन्डेसन हरबाय, भारत सरकारा बेखौ गनायथि होगोन। मोनद' हारिनो एसटि होनो थांनायनि सायाव बेरेखा दोलोनि दैदेनगिरि खाम्फा बरगयारी माखासे बिबुंथि होदों। जों जेरैबायदि रैखाथि मोन्दों, रांखान्थियारि बिथिङै, सोलोंथाइ, रांखान्थि, साख्रि बाख्रिनि बिथिङै जेरैबायदि मोन्थायफोर मोन्दों, बेखौ माबोरैहाय रैखाथि होनो गोजोरै लाखिबाय थानो हायो, बेनि सायाव माबा मावनो थाखाय ट्राइबेल रायजो राजा, फरायसा, सेंग्रा सिख्लाफोरखौ खावलायहरदों बिटिसिनि बेरेखा दोलोनि दैदेनगिरि खाम्फा बरगयारी बिथाङा। बेजों लोगोसेनो जेसेबांनाखि ट्राइबेल आफादफोर दं, फरायसा आफादफोर दं, जायफोर सोमावसारगासिनो दं, बिसोरजों बिटिसिनि गायखुंगिरि हाग्रामा महिलारिखौ सावरायलायनो खावलायो खाम्फा बरगयारी बिथाङा। लोगोसे फरायसाफोरनि सोमावसारनायाव इउपिपिएल दोलोआ लोब्बा गैया होनना बुंथियो। थांनाय 25 नबेम्बरनि फरायसाफोरनि सोमावसारनायाव इउपिपिएलआ लोब्बा गैया आरो सोरबा दोलो आफाद एबा रावबो सासे सुबुङा लोब्बा गैया, बियो गावारि फिनजाथायसो होननानै बुंथियो खाम्फा बरगयारी बिथाङा। बिटिसिनि गोजां बोथोरनि बाजेट जथुमा थुंगेबाय। साननैनि हाबाफारिजों 1 आरो 3 अक्ट'आव बिटिसिनि आयेन आफादनि बुंथिगिरि त्रिदेब दैमारिनि मासि सामलायनायाव खुंफुंजायो बिटिसिनि गोजां बोथोरनि बाजेट जथुमा। क'क्राझार बड'फा नोगोराव थानाय बिटिसि आयेन आफादनि एसेम्ब्लियाव गोदानै बिजेपिनि एमसिएलए बिजित गोरा नार्जारि, डिपुटि स्पिकार होनायजों लोगोसे सा 6 नमिनेटेड एमसिएलएफोरखौबो थिसननाय जायो। साननैनि आबुं हाबाफारिजों खुंफुंनाय बिटिसिनि बाजेट जथुमायाव बिटिआरनि बारग' सिएम प्रमद बर' आरो इउपिपिएल दोलोनि एमसिएलए राकेश ब्रह्मआ बाहागो लायाखै होननानै खौरां मोननाय जादों। बिटिसिनि गोजां बोथोरनि आयेन आफादनि जथुमा जोबनायनि उनाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिनि खौरांगिरि मेल। फैगौ 5 दिसेम्बराव क'क्राझाराव 50,000निबो बांसिन सुबुंफोरनि बाहागो लानायजों मोनसे सुबुं गौमा हाबाफारिनि खुंफुंनो साखाफारा बिपिएफ दोलोआ। सुबुं गौमायाव बिजेपि दोलोनि दैदेनगिरि मावथिफोरखौबो बाहागो लाफैनो खावलायहरदों हाग्रामा महिलारि बिथाङा। जोंनि गेजेराव गोरोन्थि बुजिलायनायनि थाखाय कच आरो राजबंशीनिफ्राय 2 एमसिएलए आलादा आलादायै थिसननाय जादोंमोन। जिहेतु कच राजबंशीया मोनसेल' हारि, बेखायनो बिनि सायाव जों दिनै सावरायलायनानै बेखौ केन्सेल खालामनांगौब्ला केन्सेल खालामनाय जागोन होनना बुंथियो हाग्रामा महिलारि बिथाङा। बिटिसि गोजां बोथोरनि जथुमा जोबनायनि उनाव दिनै आक्रासुरनि मोनसे हान्जाया बिटिसिनि सिएम हाग्रामा महिलारिखौ लोगो हमनानै एसटि होनांगौनि सायाव सावरायदों होननानै खौरां मोननाय जादों। नारकटिक्स कन्ट्रल ब्युरो गुवाहाटीआ आसामनि काछार जिल्लायाव सोलिबाय थानाय मोनसे हादोर गेजेरारि ड्राग्स फालांगि नेटवर्कखौ जाफुंसारै हमनो हादों। थि संगालि खौरांनि सायाव नोजोर होनानै एनसिबिनि हान्जाया सिलचरनि साखाथियाव बराक दैमायाव मोनसे अपारेसन खालामो आरो गंसे नावनिफ्राय 6.149 किल'ग्राम हेर'इन बोखांनो हायो। मावख'गिरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला हेर'इनखौ 503 साबोननि केसफोरनि सिङाव दोनखोमानानै दोनदोंमोन आरो बेनि बाजारनि बेसेना 12.5 कौटि रां होनना मिथिना मोननाय जादों। जब्द खालामनायनि उनाव एनसिबिआ काछारनि लखिमपुरनि जेकब हामार आरो मेलडी हामारखौ खायो। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोनोदि बे खेबखौ म्यानमारनिफ्राय लांखारनाय जादोंमोन। सिलचर पुलिस आरो सिआरपिएफनि 147थि बेटेलियननि गोख्रों हेफाजाबजों बे अपारेसनखौ मावफुंनाय जादोंमोन होननानै खौरां मोननाय जादों। बड'लेण्ड ओनसोलारि ओनसोल बिटिआरआव खुंथायारि दाथायखौ गोख्रों खालामनायनि थाखाय मोनसे मख'जाथाव नोजोर होनानै बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया दिनै बाक्सा जिल्लायाव गंनै गोदान जौगाखां ब्लक मावख'नि नमाखौ अन्थाइ खाम्फा गायसननानै होयो। बाक्सा जौगाखां ब्लकनि थाखाय गोदान मावख'नि सुबिदाखौ जिल्लानि गाहाय मावख'गिरि मसलपुराव लुफुंनाय जागोन आरो बरमायाव जौगाखां ब्लकनि थाखाय गुबुन मोनसे गोदान मावख'नि नमाखौ बरमायाव लुफुंनाय जागोन होननानै मिथिना मोन्दों। बिटिसिनि सोरखारा फोसावनाय सा 6 एमसिएलएनि मुं थिसनजानाय सोद्रोमाफोरनि फारिलाइयाव रावबो हिन्दी राव रायज्लायग्रा थान्दै गैयैनि सायाव अखिल हिन्दी भाषा बिकास आफादआ गोख्रों दुखु मोननाय फोरमायदों आरो बे हारिखौ फिन खेबसेबाव एरख'नाय जादों होनना अजद होदों। आफादआ फोरमायदोंदि बे फारिलाइयाव सासेबो हिन्दी भाषी सोद्रोमाया जायगा मोनाखै। फारसेथिं एखे हारिनि सानै मुं सायख'जानाय आरो सायख'जानाय थाखोनि सासे सोद्रोमाखौ सोफानाय जादों। बे सुबुङा बिटिसि ओनसोलनि भटार नङा होनना अजद होनानै सासे मुं सायख'जानाय सुबुंनि उदायथिनि सायाव सोंथि दैखांदों, जायनि थंआ जुरत गुवाहाटीनि होनना बुंदों बिथाङा।
साइबार गोनां राङारि थगायनायनि सायाव मोनसे गिदिर सिग्रोमनायाव दिसपुर पुलिस थानानि हान्जा गुवाहाटी पुलिस जिल्लानि मोनसे हान्जाया आयेन बेरेखायै रां दैथायहरनायाव लोब्बा थानाय सा 10 सुबुंखौ हमना होना मिथिना मोन्दों। हमजानाय दायनिगिरिफोरखौ गसाइगावनि सौरभ पल, गसाइगावनि शुभम पल, सिलिगुरिनि उत्सुत दास, सोनाब बेंगलनि नक्सलबारिनि सचिन साइबा, सोनाब बंगनि सिलिगुरिनि सैकत सरकार आरो सोनाब बंगनि नक्सलबारिनि उमेश कुमार साहनि होननानै सिनायथिना मोननाय जादों। पुलिस सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला दायनिगिरिफोरा सोंनाय फिननायनि समाव सिमान जादों दि बिथांमोना सोनाब बंगनिफ्राय गुवाहाटीसिम दावबायनानै आयेन बेरेखा आरो गनायथि गैयै एपिके बाहायनानै थगायसुला अनलाइन जुवा गेलेनायनि लेनदेन खालामदोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला बे एपिके एप्लिकेशनफोरखौ टेलिग्राफ ग्रुपनि गेजेरजों एक्सेस खालामनाय जादोंमोन आरो नायबिजिरगिरिफोरा अफिसजों सोमोन्दो थानाय दायगोनां वाट्सएप चेटफोरखौबो बोखांनो हादों होननानै खौरां मोननाय जादों। चिरां जिल्लानि थांगाबारि मोखोनाबारि गामिनि पबित्र नार्जारिनि बिसि सासे गथ'नि बिमा अनजालि नार्जारिया 29 नभेम्बर सनिबारनिफ्राय गोमानानै दं होनना खौरां मोननाय जादों। गोमानानै थानाय अनजालि नार्जारिनि फिसाय पबित्र नार्जारिया दुब्लियाव माइ हानो थांनाय समाव साननि 11:12 रिंगासो समाव सिडलीयाव थांनो होना न'आव फैफिनाखै। पबित्र नार्जारिया बे समाव उन्दै फिसाजोखौ लानानै जोबोर जेंनायाव दं। गोमानानै थानाय बिसि अनजालि नार्जारिखौ जेरावखि थाया मानो फिसाय पबित्र नार्जारिया न'आव फैफिननो खावलायदों। अनजालि नार्जारिखौ सोरबाफोर बबेयावबा नुसनोब्ला जानबुं नम्बर 8089565173 नाम्बाराव फोरमायहरनो खावलायदों फिसाय पबित्र नार्जारि बिथाङा। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।